थ' लोगोफोर नै आं थालिर बारियाव फैबावदों सासे मानसिखौ गोग्गोम रायनांगौ माने मासे मोख्रा बुन्दा मोख्रा मोखां बेखौ आङो मैयाहाय मोनसे हाखराव बारहरनाय नुदों माने मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव बारहरनाय नुदों नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखाबाय नुदां आरो नुवाखैबा आंनि चेनेलाव नायलांदो आरो लोगोसे थाम्बनेलाव टाइटेलाव नायनानैब्लाबो नोंथांमोनहा मिथिखाबाय जानो हागौ मोख्रा बुन्दा मोख्रा मोखां माने समाजनि गेजेराव बर' जाथिनि गेजेराव ओरैबायदि माने गोदै बाथ्रा बुंनानै बारलांबाय मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव लोगोसे नै लोगोफोर बेकग्राउन्डखौथ' नुखाबाय नोंसोरो आं बुंबाय थानांगौ गोनांथि गैला खोमा नायबानो जाबाय नै लांनो गोसो दंबा लांफैदोलै आं माने दाम खमनि हरनोसै बुस्थुखौ फुलिखौ नै बिराद मोजां जाबायमोन दोननो आयो बिदियाव दोनबा माने नैबे बुस्थुआ लोगोफोर नैबे बे बुस्थुआ माने ओरैबायदि आरोखि बियो बिराद दाम गोसायाव मोनहैसै बेखौ दा दोनोब्लाथाय बेखौहाय माने गैयाब्लाबो दांसेयाव बिदिनो 300 400 नै बेफोरबायदि दाम मोनहैगोन आरोखि बेखौहाय बेफोरो हासारल' होना होदो दा खनसे ओमफ्राय माने बे सिजेननि सिगांनो जेब्लानाखि दाम जायो थालिरा अब्लानो माने बियो बेफोरो ओंखारहैजोबगोन आरोखि बिराद मोजां ओंखारो सेकेन्ड टाइमाव साबसिन ओंखारो माने दा बिदाङा नायनो हागोन दा बिदाङा दा बेफोरबायदि जादों खिन्थु नैबे सेकेन्ड बारनाया ओरैबायदि गोलाव जायो माने थालिरा बिराद बरिया जायो आरोखि सोरबाफोर लांफैनोबा लांफैनो हागोन बिदि बिफाङैनो लांनानै गायहैजायो जेबो नङा ओमफ्राय माने थाब मोनसिनो आरो सेकेन्ड टाइमाव थ' रायजोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानैब्लाबो टाइटेलाव नायनानैब्लाबो मिथिखाबाय सोरनि सोमोन्दै आङो टपिक लानानै फैदों दिनैहाय गोदान ब्लग गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव ओरैनोब्लाबो नोंथांमोनहा एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय जानो हागौ थ' सानफ्रामबोनि बायदि लोगोसे गासैबो आंनि फेमिलिस नोंथांमोन लोगोसे जायफोरा दिनैनि चेनेलाव दिनैनि भिडिअ गोदान जागोन बिथांमोनखौबो गोथार गोसोजों आं बरायनानै लाबाय गासैखौबो थ' ब्लग लाबोनायनि मिनिङा बेनो रायजोफोर माने नुखाबाय दा नोंथांमोनहा माने ओरैबायदि थफ्ला फैसा थाखा मानसिखौ माबायदि खालामो लबजोंनो माने जाय माने मुगानि थान्दै ना मानि थान्दै ना सुगानि थान्दै बिनि बिगोमा चेनेल बिगोमाया इउपिपिएलआव थ्रोब गैला जानो थांगासिनो दं मंगलबारावहाय बखदा ओमफ्राय माने दैज' हमनो हायाखिसै बिसिबांनि बायजाखोथाय बुजिनो रोङाखिसै माने भिडिअ फुरा शेयार खालामना हो बेनोबो हरना हो भिडिअखौ बिसिबांनि बायजाखो कमेन्ट खालामथों घन्टाया मिथिबाय माने रायजोनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव एफाराब गोदै साला इउपिपिएलखौनो एफाराब बखिबाय प्रमद बर'खौनो एफाराब दामबाय बियो माजों खोथा बाथ्राजोंनो बुवाखैब्ला बुनाय बायदि सुवाखैब्ला सुनाय बायदि दानाखैब्ला दाननाय बायदि खालामबाय बे खोथा बाथ्राजोंनो लाजिखोना लाजिदिया बेलाय इउपिपिएलआव थांनोलाय माबायदि मानसिलै बियो बे मुगानि थान्दै ना बुखानि थान्दैनि मालिकआ बेयो नोंथांमोनहाबो नुखाबाय जानो हागौ ससियेल मिडियायाव आं गोग्गोम जोंदों साला मोख्रा मोखां लाजिनो रोङै बेसेबांनि बायजाखो बियो थाखा थफ्ला मालाय थाखा थफ्ला लाना राननाय बेखौनो नुनानै जा लब जाबाय बियो बेसेबांनि बायजामारखोथाय बुंनो रोंला बायजाखोना दम होजाखो गावनिसो खोथासै खिन्थु मा एफाराब अबे मोखांजों थांखो बेलाय एफाराब इउपिपिएलखौ बखिनानै इउपिपिएल राजखान्थिखौ एफाराब बखिनानै प्रमद बर'खौ एफाराब दामनानै फेरेंगामोनखौ एफाराब दामनानै इउपिपिएलआव थ्रोब 50,000सो मोनखोना माखो 50,000 थांखागोन बेलाय लबखौनो नायना सिनायखाया मानसिखौ लबानो देन्जार लबखा 50,000 नांबावासो बेनो 20-30,000 मोनबानो थांबाय बियो बोरैबाला साइसआनो बिदिखा एकदम साला मोख्रा मोखां साइसखा ओमफ्राय थांगारबायना मैया ना दाखालिसो गोगोम दामदोंमोनलाय मोजां मोनदोंमोनलाय आङो बर' हारियाव दंमारो ससियेल मिडियाफोरनि गेजेरनिफ्रायबो मिडियाफोरनिफ्रायबो माने समाज सिबिनो हाग्रा मानसि दं सानदोंमोन आङो बेनो जाबाय बर' हारिखौ बासायना लाखिनांगौआ जाथिखौ रैखा खालामनांगौआ बर' रावखौ रैखा खालामनांगौआ बड'लेण्डखौ रैखा खालामनांगौआ माबायदि मानसि बेलाय रायजोफोर नोंथांमोनहा बिनि सारेन्डार जानायखौ नुदोंना नुवाखै आं दा भिडिअ क्लिप होना होगोन ससेब्लाबो नायलां नोंथांमोनहा आरो भिडिअखौ फुरा शेयार खालामना हो
ओरैबायदि मानसिखौनो फुरा लबियाल नुखायो आङो एकदम सानखाथारदोंमोन आं दाखालि है नों 20,000सो होब्लानो इउपिपिएलआव थांगोन सानखादोंमोन है जामारबायबो नै रायजोफोर माबायदि मानसि बेलाय थोस बे गावनि कारेक्टारखौ फानबायना दा एकदम जानला मोनला फाननानै लाबाय बे गावनि कारेक्टारखौ मासे आलु बखा मानसिलै बियो हैस लाजिखोना लाजिदिया बेलाय आंथ' बिराद लाजिदों मा बेसेबां बे 30,000 थाखाया 20,000 थाखाया 50,000 थाखाया बेसेबां थांनांगौ बेलाय मंगलबार बहतसिमाव थानाय नङा बिनि बे फैसाया जाम्बा ओमफ्राय गावनि कारेक्टारखौ फाननानै लाबाय बियो आलुआ बुजिनो रोङै मानसिया माबायदि मानसिलै बियो मानसिया बायजादों नङाबा दम होजादों बे रायजोफोर मोनथिखाबाय आङो नङाबाथ' बे मानसिया बर'नि हालोदखौ बर'नि समायसाखौ ओरैनो नुखानाय नङाबा हाबनाय नङामोन बियो हयथ' बायजाथारदों दमथ' होजानाय नङा बायजादोंसो बियो फैसासो देरसै नालाय मानसियाबो लबियालखा फुरा लबियाल नुखादां मानसिखौनो नायनानै ओरैबायदि साला बर'नि न'खराव थानानैनो बर' रायजो राजाफोरखौ गोदै गोदै बुंबाय एक्सुवेलि लाबबो जादों माने बिथांनि बुंनायजों गोबां मानसिया बिपिएफआव जगदान जाबायना बायजानानै गाव बायजाना थांनायाबो जेबो अरजायाखसै इउपिपिएलआथ' जेबो लाब जानाय नङा होबावनायसो नङा खोमा बे भटखौ इउपिपिएलनो फैसा लाना सिरि थागारगोन बेफोरबायदि मानसिजोंलाय मा थंब्रा फोथायलायलाङालां बेफोरबायदि मानसिखौ मानसियाल' देन्जार लबखा ओरैबायदि लब साइसआवनो नायनानै सिनायखायो नोंसोरबो सिनायखायोना नायनानै माबायदि मानसिया ओमफ्राय इउपिपिएलआव थ्रोब एकदम नास्राय बुन्दाखा मानसिया खिन्थु ओरैबारलाय दानो अबेबा बायबावबा दा माबाबावगोन बेयो नायदो रायजोफोर माबायदि बर'फोरनि गियाना थाखा नुब्ला फैसा नुब्ला माबायदि लब दं बर'नाव दिनैसिमावबो थाखा फैसाखौ बेनिफ्राय बैयाव फिनज्राब खुनु गावनि कारेक्टारबो साननाय गैला गावनि मान सनमानबो साननाय गैला बर' जाथिनि सोमोन्दैबो साननाय गैला माने थाखा दिले फाखा होननाय बाथ्राया सैथोमा रायजोफोर बुजिबाय आङो लबखा बियो साला फुरानो थ' रायजोफोर नायलांलाय नोंसोर भिडिअखौ मा होनदोंमोन बे सिगांनि भिडिअफ्राव ओमफ्राय दानि भिडिअआव मैयानि भिडिअआव दाखालिफोरनि भिडिअआव आं ससे होना होगोन बिनि दामसि जोबनायखौ बे प्रमद ब्रह्मखौ दाननायमोनखौ प्रमद ब्रह्मखौथ' एकदम सिखाजों दाना होलाब दानखादों बे खोथा बाथ्राजोंनो ओमफ्राय बोरै प्रमद बर'नि माला होनायखो बियो लासिं लाजिनो गैया मोखाङा मोख्रा बुन्दासो बे सासे शेयार खालामना हो रायजोफोर भिडिअखौ ओमफ्राय सोरबाफोर जुदि बे भिडिअआव गोदानब्ला चेनेलखौ माने साबसक्राइब खालामना होनो दाबाव प्लिज अननानै साबसक्राइब खालामना हो लोगोसे शेयार खालाम हाजासे शेयार खालाम माने भटआ नै मंगलबारावनोसै आङो गोबावसैमोन भिडिअ लाबोनो हाया ओरैबायदि खामानि जादोंलै रायजोफोर माने केमेराखौनो दैनो बालायखादों आरोखि बरिं मोनथारदों ओमफ्राय टाइमबो थोआ ना ओरै खस्थ' खामानि मावनानै बायो भिडिअ खालामनो ओमफ्राय सानथामसिम जाबायमोन नै माने आङो आरो ओरै बहतबो जाबायना आं बहत बायब्ला माने रानिं नोंथांमोननो ब्लग खालामनानै दिन्थिसिगोन ओमफ्राय आंनि भिडिअ खालामनांगौ टाइमखौ आं पिकआप खालामगोन लोगोसे बेनोसै रायजोफोर जोबथारनायाव आं बेखौनो खावलायबाय माने चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे नों बै बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै ला एकदम थाब भिडिअ नुबाय थानाय बायदि थ' रायजोफोर भिडिअखौ शेयार खालाम थ' आं गुसुं भिडिअखौ बेखौनो लाबोदोंमोन बे फाल्थुनि माबानि मोखांनि भिडिअ क्लिपखौ ससे नायलांदो थ' बाय थेंक इउ प्रमद बर' बायदि थगायसुला लिडारजों थानो नाङा फेरेंगा बायदि मोजां सोद्रोम गैयै राव बाहायनो रोङै सुबुंजों थानो नाङा राकेश ब्रह्म बायदि दाउखा बायदि मानसिजों जेरै गाबा दाउखानि गोसोम बिनि गोसो गोरबोआबो गोसोम आयेन कानुन गैया जेबो गैया अननाय खाननाय गैयै अन्थाइ बिखाबाबै बिथांमोना गुलि गावनानै जिउ फोजोबदों दिनै रायजोफोर प्लिज नागारदो बे इउपिपिएल दोलोआव सासेबो मोजां लिडार गैया साफ्रोमबो लिडारानो थगायसुला बै बिथांमोना इउपिपिएल जानानै बेबायदि संसार जानांदों फैसाखौनो गान्दु लालायनानै बिथांमोना उन्दुनायनि सावगारि नुनो मोन्दों बेगसे अब्ला मानो थाबावनो रायजो राजाफोर जाय इउपिपिएलखौ दिनैसिम सापर्ट खालामबोदों दिनै जोङो थैथां आलादा उदां बड'लेण्ड सोरजिनि थाखायनो जों गावखौनो बावसोमबोनाय आरो दिनै नोंथांमोननि नाजानायजोंनो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिसिआव दिनै सरकार दानो हादों अब्ला नोंथांमोना एफाग्राब नोंथांमोननि सुप्रेम सेक्रिफाइसखौ होसेयावबो दिनै नोंथांमोना मा मोनखो दिनै जुदि सरकार दाखांनायनि उनावबो दिनै बेबायदि जिहं फाहं जानानै थायोब्ला बे फ्लेगआ जों गायनाय नङा बे फ्लेगखौ सोर गायफैदों बिथांमोना इउपिपिएल ना बिपिएफ जों जेबो मिथिया नाथाय खान्थि नुदों आरो नोंथांमोना जाबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना सालाय स्लिप जालायनाय गोदै खोथा राव नोंथांमोना
थोंजोङै सान्थि फैबायबो होननानै बुंनो हाया मानोना नोंथांमोननि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव आरो इउपिपिएल सरकारा इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सरकार दानायनि उनावबो जनक जोंसार बिथांमोना गिबि खेबनि थाखाय जिउ नागारनांदों आरो दिनै जोंनि आखायाव मेरला एग्जाम्पल दं अब्ला नोंथांमोना भटार्स नोंथांमोन बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय नोंथांमोना खनबैसे थगायजाबावनो दिनै बेबायदि थगायसुला इउपिपिएल पार्टिखौ नोंथांमोना सापर्ट होनो नाङा जेराव बिटिएफ दोलोआ सरकाराव दंमोन बै समाव बर' हारिनि रावबो न'खरखौ दिनै बिटिएफ दोलोआ बेबायदि उच्चेद खालामाखैमोन एभेक्सन खालामाखैमोन नाथाय जाय बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय गेरेमसा बर' माहारि दागोन होननानै गारां जिहां हब्राबोनाय अख्रां गोमसारलायनाय जै बड'लेण्ड जै न' बड'लेण्ड न' रेस्ट होनलायनाय बै बिथांमोना दिनै सरकाराव फैनाय लोगो लोगो बर' हारिनि दुखुथिया बिमा बिफाफोरखौ बिथांमोना गोजां बोथोरावबो उच्चेद खालामो आरो बिथांमोननि थांनानै थानायनि थाखाय बिथांमोनखौ जे उच्चेद खालामनायनि सिगां बबेबा मोनसे सेफटि प्लेसाव दोनहैनांगौ बेफोरबायदिनिबो जेबो एरेन्जमेन्ट खालामालासिनो बिथांमोना हठात गावसोर गोसो जाबानो बायदि बेबायदिनो माखासे एक्टिभिटिसखौ खालामलाबायो बिसायख'थिखौ हारिनि थाखाय जाथिनि थाखाय आरो बिटिसिनि थाखायसो नोंथांमोना गेलेनांगोन आरो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ बिटिसिखौ गाबथानायनि थाखाय नोंथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनांगोन नङाब्ला सोरबा लिडाराल' मोनजागोन जों दुखुथियाया जोङो नांगौब्लाल' जोंखौ सोमावसारनायाव नांगौ मिथिं दावथिनावल' नांगौ बबेबा खामानियावल' नांगौ फैलै आदा फैलै आगै महिलारिनि जानानै नोंथाङा जोबोद प्रसार खालामबाय थायोमोन दिनै मा खारनावहाय नोंथाङा जेबो इउपिपिएलआवहाय जयनिं जाखो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ अनसायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय बावहरदों बे समाव आङो बेयाव इउपिपिएल दोलोआव सासे भटार्स हिसाबै जगदान होआखै आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु 3rd फेजनि एमपि बिसायख'थि बेयाव एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों।